हेलो लोगोफोर वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांमोननि सनजित गयारि यूट्यूब चैनलाव बरायना लाखिनाय जाबाय लोगोफोर आं दिनै दायो नै पनीर एवगासिनो दं आरोना माने पनीरखौ एसे फ्राम एवना लाग्रोसै आरोना आङो स' लोगोफोर दिनै सुनिबार नालाय बेनिखायनो आं सुनिबार बारायाव सानाव ओंखाम जाया मोनायाव ओंखाम जायो ओमफ्राय आङो मिरामिस जायो बेनिखायनो आं पनीर ओंख्रि संना जानो नागिरदों आं हारसिंनि थाखाय आरोना स्पेसियेलि नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरोना लोगोफोर स' लोगोफोर नै दायो आङो सर्टआवनो खोन्थाबाय आरोना आङो माने आलुजों बिलाहिखौ आङो दायो संगासिनो दं आरोना आङो एवगासिनो दङ आङो पनिरखौ माने एवना लाखाबाय आरोना फ्राम एवना लाखाबाय आं पनिरखौ दायो आलु बिलाहि ओमफ्राय बियो गोथाङा जाबाय फुलकबिनि बिलाइ बेखिनि आरोना लोगोफोर आंनि दिनैनि ओंख्रिया नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आङो लोगोफोर सर्टै भिडिअखौ बानायनाय जाबाय स' लोगोफोर आङो दै होनायखौबो खोन्थानाय जायासै आं खालि दै खोबनायखौ खोन्थाबाय आरोना नै जाबाय पनिर एवखानाय ओमफ्राय लोगोफोर नै ओरै फारसे जाबाय दुन्दिया आरोना दुन्दियाखौ आं सायना लाखाबाय ओमफ्राय आं लोगोफोरनो खोन्थाबाय आरोना डाइरेक्टलिनो दायो नै आंना आलु ओंख्रिया जाबाय आरोना आलुजों फुलकबि बिलाइजों जाबाय आरोना नै दायो आङो पनिरखौ होनोसै आरोना नै दसे थानानै एसे आलुखौ मोनसे मोननै थुग्लिना लानोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय आरो माबोरै मोन्दों कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो दाबाव लोगोफोर दायो आं नै पनिरखौ होबाय आरोना लोगोफोर आं दायो पनिरखौ होबाय ओमफ्राय एसे माबानानै ओमफ्राय टेस्ट खालामनानै ओमफ्राय खांनोसै आरोना लोगोफोर नोंथांमोना माबायदि नुदों नायबानो जाबाय आंनि ओंख्रि संनाय आरोना आं हारसिंनि आरो रावबो केमेरामेनबो गैया नालाय हारसिंसो केमेराखौ मोननो खस्थ' जायो बेनिखायनो जाब भिडिअआ जाबाय आरोना थेवबो नोंथांमोना बेसेबां हायो सापर्ट खालामनानै शेयार खालामनानै सापर्ट खालामदो लोगोफोर दायो नै नायबानो जाबाय आं टेस्टिबो खालामखांबाय आरोना ओरैबायदि गोथाव जादों ओरैबायदि बरिया गोथाव मोनदों आरोना लोगोफोर नोंथांमोना भिडिअ नायनानै माबोरै मोन्दों स' लोगोफोर आं खांखांबाय आरोना नै खांनानै आं नोंथांमोन देखायबाय नै बेफोरबायदि आरोना लोगोफोर दिनैनि भिडिअखौ दिनैनि टपिकखौ आं बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय थेंक इउ स' माच बिथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिनायबाय आरो नेक्स्ट ब्लगाव आंखौ लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर आं दिनैनि ओंख्रिया बेनो आरोना आंहा दिनै मिरामिस नालाय थेंक इउ स' माच लोगोफोर बाय बाय नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन थेंक इउ